नैबे खौरां बिनि गेजेरजों आं थोंजोङै रायजोफोरनि सिगाङाव बुंनो सानबाय जे दिनै माहारियारि सानथौखौ लानानै आङो दिनैनिफ्राय बर'नि UPPL हान्जानो आंनि जेसेबां आंखौ अनसायग्रा सुबुंफोर रायजोफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायदों जाय आंखौ गनायो जाय आंनि फिननायखौ नेगासिनोमोन जे बियो मा बुङो बेजों लोगोसे जों थांफागोन जाय सानदोंमोन नोंथांमोनखौ आं खावलायदों दिनै नोंथांमोना दिनैनिफ्राय थांखि लादो जों गावबा गावनि भटखौ UPPL आव होनोसै। दिनै खोला फारसेनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मानि बर' उदखारि रौनिया हान्जाया गराय दाब्रायनाय आथिंनि आगान आं सिमाङाव खोनादों। जांख्रिखांबोदों बिसोरबो बर'फोरखौ साग्लोबनो थाखाय। जोंबो बर'फ्रा उन्दुनानै थाबा आनला सुबुं जानानै थाबा जानाय नंला। राजखान्थिनि बोलोजों जों आखायाव जा दं न'खराव बेबादि लानांसिगोन जि दं होननाय बादि जों आखायाव लानांसिगोन होननाय बादि दिनै थासारि जानानै फैबाय। खुलुमबाय रायजोफोर। गिबि गिबियावनो आं खौरां बिजोंनि नोंथांमोन आरो गासै रायजोफोरखौ दिनैनि बे गोथार साननि लोगोसे जोंनि मैयासो जाना थांनाय जाथायनि जुबिन दानि बागै माने दुखु फोरमायबाय खौरां बिजोंनि गेजेरजों। बिथांनि थैनाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों। लोगोसे दा दिनै आङो खौरां मेल बे लिंनायनि गाहाय थांखिखौ बुंलांसै। बाथ्राया जाहैबाय थांनाय खौरां मेलाव आङो बुंदोंमोन जे आं हान्जानिफ्राय ओंखारनानै दासान्दि माने रावनावबो हेफाजाब होआ, रावजोंबो राजखान्थि हान्जायाव थाङा। नाथाय गोबां जाहोननि थाखाय दिनै मोनसे आं बिथांखि लानो आखायाव लादों। बे बिथांखिखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय दिनै बे खौरां मेलखौ गाहायै लिंनाय जादों। बाथ्राया जाहैबाय दा ओरैबायदि मोनसे जाथाय जानो थांगासिनो बेखौ आं नुहुरबाय। बे जाथाया जाहैबाय बेराफारसेथिं आंनि बिथांखि, बेराफारसेथिं हारिनि अलखद बेखौ नुहुरबाय आङो। जुदि लाचित बरफुकना गावनि हारिनि थाखाय बिमायखौ जुदि बिदि खालामनो हादोंमोनबा आं सासे बर'आ हारिनि थाखाय आंनि बिथांखिखौ मानो सोलायनो हाया? खनले खनले सोंबाय थादों आंनि गोसोआ। ओंखायनो आं दिनै बिथांखिखौ सोलायबाय आरो बे बिथांखिखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय दिनै बे खौरां मेलखौ लानाय जादों। बोरैबा बोरै दिनै खोला फारसेनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मानि बर' उदखारि रौनिया हान्जाया गराय दाब्रायनाय आथिंनि आगान आं सिमाङाव खोनादों। जांख्रिखांबोदों बिसोरबो बर'फोरखौ साग्लोबनो थाखाय। जोंबो बर'फ्रा उन्दुनानै थाबा आनला सुबुं जानानै थाबा जानाय नंला। राजखान्थिनि बोलोजों जों आखायाव जा दं न'खराव बेबादि लानांसिगोन जि दं होननाय बादि जों आखायाव लानांसिगोन होननाय बादि दिनै थासारि जानानै फैबाय। आं आंनि थांखिखौ लाबाय थाबा जाला, हारिखौ बासायग्रोनांसिगौ। दिनै जोंखौ बुंदोंमोन नोंसोरो IOL ला, अरुण'दय ला, लेट्रिन ला, BTR ला, BTC ला, जों अनगासिनो, BJPआनो हरगासिनो, होगासिनो। नाथाय दिनै ग्लोब ग्लोब ओरैबादि फैबाय होसे होनानै बेथ' जोंसो होजोबनाय नोंसोरनो धुमखि होफैदों। बेराफारसेथिं बे बुस्थुफ्रा जोंसो होजोबनाय, जोंनो भट होनांगौ। नोंसोरखौ गोदै रावजों बुंदों रायजोफोर सोरबा सोरबाया। अरुण'दय होदों नोंसोरखौ अननानै, न' होदों नोंसोरखौ अननानै, BTC होदों नोंसोरनो अननानै। मानो होनबालाय जोंमोन नोंसोरखौलाय मानो गाज्रि साननो? गाज्रि सानाखैमोनबा दिनै न'खौलाय मानो बिफैदों BTCखौलाय? दाखालि बावैसो हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय आं सिगाङाव ड्राइभार, उनथिंजाय सानैबो जिराय, गोसोबादि सालायलांसै बेयो। सालायजाखागोन नुहुरखादों। सालायजाखागोन आनोखा। थांखियानो बेनो जाखाबाय। दिलीप सयकिया अलरेडि बुंना दोनखादों। 6 सिडिउल आरो बर'नि बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे थानो हाया। BTC आव VCDC थानो हाया।
बोखारजोबगोन। बेफोर जाबाय खेंस्लायै दावहानि बे खेम्फा गोलाव सुनाया बर'फोरनि खोमायाव हाबफैनांसिगौ। आंनाव हाबबाय, खिन्थु आं जा बिथांखि लादोंमोनबाबो आंनि खोमायाव हाबबाय। हराव मानि सिमां नुग्रा जाबाय। बर'फोरखौ बासायनांगोन। आं हाथियार लानो हाया, दावहा नांनो रोङा, थेवबो बर'नि जानानै आं भटखौ होनो हायो बर' बिमानि थाखाय। ओंखायनो दिनै नैबे खौरां बिनि गेजेरजों आं थोंजोङै रायजोफोरनि सिगाङाव बुंनो सानबाय जे दिनै माहारियारि सान्थौखौ लानानै आङो दिनैनिफ्राय बर'नि UPPL हान्जानो आंनि जेसेबां आंखौ अनसायग्रा सुबुंफोर रायजोफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायदों, जाय आंखौ गनायो, जाय आंनि फिननायखौ नेगासिनोमोन जे बियो मा बुङो बेजों लोगोसे जों थांफागोन, जाय सानदोंमोन नोंथांमोनखौ आं खावलायदों दिनै नोंथांमोना दिनैनिफ्राय थांखि लादो जों गावबा गावनि भटखौ UPPL आव होनोसै। आरो जाय जाय बिथांमोना ओरैनो नायलाबायगासिनोमोन, जेनेबा नुदोंमोन आंनि बे प्रेस मिटखौ, बिसोरबो जाय आंखौ सिनायामोनबाबो नोंथांमोनखौ आं खावलायदों हारिनि अलखदखौ गोसोखांहरनानै अननानै नोंथांमोना UPPL नि जानानै बे बाराव भटखौ जाहाथे नोंथांमोना होयो, बेखिनिखौ आं फोरमायबाय। आङो दिनै माने बे बर'नि जौगानाय बिथिंखौ नायनानै आरो बर'फोरनि हारिनि साननायखौ नायहरनानै आं बुंनाय बादि जेनेबा BPF UPPL जायखिजाया बर'नाव होनांगौ होननाय बे सोदोबाव आङो माने बर'खौ हारिखौ बांसिन नायग्रा बादियै, हारिखौ अनसायग्रा बादियै, हारिनि खामानि मावग्रा बादियै जेरैबायदि BTR आव दिनै प्रमद बर' सारनि राजखान्थि हान्जाया जेरैबायदि आवगायबोदों, 17 बोसोरनि बे गोलाव समनि माने खुंथायनिजों नायनानै आरो बे 5 बोसोरनि खुंथायजों नायनानै आं नुहुरनायाव दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाया मोजांसिन नुहुरदों आङो। ओंखायनो भटखौ जाहाथे बर'नावनो जायखिजाया होगोन बेखौ साननांला। माने गावस्रानाय माने बे डिभाइड एन्ड रुल पलिसि ब्रिटिशनि बे सिंखावनाया जाहैगोन। दिनै हिमन्तआ जेरैबायदि मोनसे BTC होबाय, BPF आ जोनोम जाबाय, BTR होबाय, प्रमद बर' जोंनि UPPL आ जोनोम जाबाय। नै दिनै रन्जन दैमारिखौ बिसोर जेराव लाखिगासिनो, बेखौ बाहायनानै बिसोरो अनजुलि दैमारि मेमखौ जोनोम होबाय। बे जाबाय डिभाइड एन्ड रुल पलिसि। आरो साननैसो उनाव सोरबा सासेखौ बेयाव हिमन्तआनो दिहुनबावगोन आरो सासेखौ बर'फोरनि भटखौ गावस्रा होनांगौ, एन्ड लास्टआव बिसोरो सासन खालामनांगौ। बे जाबाय पलिसि ब्रिटिशनि, जों फरायनो मोनबोखानाय। बेफोरखौ साननांसिगौ जोङो। ओंखायनो मोननै मोनथाम बर' हान्जाबाबो आं जायखिजाया बर'नाव होगोन बेखौ साननांला। माने गासिबो खौसेयै जयै UPPL नाव माने भटखौ होदो। होनानै जोंनि बे रायजोनि BTR नि आगोमा रायजो, आगोमा हाखौ जाहाथे बयबो एसेबाबो जौगानायाव मदद खालामो। जोंनि BTR हालामनि गासै बिमा माहारिनिसिमबो आंनि मोनसे खावलायनाय थाहैबाय। बे जाहैबाय जोङो दिनै अरुण'दयनि माने उन जोंनि गोबां बर' माहारि बिमाफोरखौ उन खारफानाय, माने अरुण'दयनि आसायाव माबा मोनसे मिजिं नुहुरनाय, बेखौ नुनो मोनदों। नोंथांमोना बे अरुण'दय होननायखौल' बेजोंनो जे गासिबो जोंना न'खरानो सोलियो, जोंहा गासिबो सोलियो बेखौ सानबा जानाय नङा। अरुण'दय दिनै 1250 थाखानि बाथ्रा बुंदों, 1500आनो जाथों, 2000आनो जाथों, 2000खौ नों दिनै मोनदों जानो हागौ। 2000खौ होनानै बिसोरो नोंखौ बुरखायगासिनोसो। जेरै नोंनि गथ'आ दिनै नों सानदों अरुण'दयनि 1250 थाखाजोंनो आं गथ'खौ फोरोंनो हागासिनो, नाथाय नोंनि गथ'आ जि रोंगोन बे रोंनायनिख्रुइ बेसेबा बारा रोंनांगोन। मानोना बिसोरो जोंनि बे ST नि जि जोंनि खथा थायो, एसे फरायबानो बारा माने हाजोबाबाबो जाहाथे जोंनि थाखाय मोनसे संरैखाथि दङ। खम बिबांनि मार्कजों पास जाबाबो जाहाथे जोंहा मोनसे संरैखाथिनि बे गेजेरजों जों साख्रिखौ मोननो हायो, बबेबा जायगायाव कलेजाव जों एडमिसन मोननो हायो। बेखौ मोननो हानाय नङा, मानोना जोंनि बे संरैखाथि खथाया दाननाय थांगोन जुदि BJP आ फैयोबा। 1250 थाखाया खामानि जानाय नङा। 2 लाख होनानै कचिं होनो हानांगोन गथ'फोरखौ, 90% मार्क लाखिनो हानांगोन, 99 लाखिनो हानांगोन, होमबासो जायगा मोनगोन कलेजाव। बे 1250 थाखाजों फरायहोनानै आं 1200 मोनगासिनो होननानै सानबा जानाय नङा। बेफोर आफाफोर एसे गोसोआव लादों नोंसोरबो। आं खावलायदों, खुलुमदों, बे अरुण'दयजों दा बुरखायजाथार। जोंहा अरुण'दयआ 1250 थाखा जानो हागौ। 1250 थाखाखौ जमा खालामनानै कचिं होनो 2-3 लाख जोंनो फैसा नांगौ जागोन।
मानोना बे 1250 थाखाया जोंखौ बुरखायनायसो। बेजों उन उन दा थांफा, सोरबा मोनदोंबाबो मोनदोंसै, मोनाखैबाबो मोनाखैसै। बेखौ खिन्थु अरुणोदय होदों होननानै, अरुणोदय होदों जेला आं बिजेपिनि भट होगोन बेखौ जेबोनाव साननाङा। जोंहा मावनांगौ खामानि दङ। बे अरुणोदयाल' नङा, जों हारि दङ, गामि दङ, हा दङ, बिसोरखौ साननांगौ। फैसाया सोरबाया होदों, ओरैनो होआखै, माबा मोनसे बिसोर बानायनासो हरखादों, पलिसि बानायखादों बिमाफोर। एसे गावसोर माबा मोनसे खालामनानै बर'फोरखौ एसे बोनि, बेखौ साननासो बानायखादों। बेखौ एसे बुजिलायदो।